खुलुमबाय लोगोफोर आं सिनल नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय आं दे नोंथांमोना भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ मानि सायाव आं भिडिअ बानायनो नागिरदों भिडिअखौ बुंनायनि सिगाङाव नोंथाङा बे भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लादो आं बड'लेण्ड टाइगारनि सायाव एसे बुंनो नागिरदों नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ एसे नायनानै ला जेम्स नापेन्स ब्लु मास्टार इंराजी फिल्मनि एक्टर हिन्जाव गुन्दा नोंनि बाथ्राखौ सोर खोनासंग्रा जाम्बा जाम्बा फाग्लाफोर बायदि बकिलाबायदों प्रमद बर' सारजों चेलेन्ज खालामदों जाम्बा प्रमद बर' सारखौ गाबदों होननानै सासे हिन्जावसानि जिबन जाग्रा हिन्जाव गुन्दासो ब्लु मास्टार खेमसेया नोंखौ ओरैनो हासुलायाखै ओरैनो खिदलायाखै ओरैनो गाराखै बिथाङा बुंदो आरोना बड'लेण्ड टाइगारा बुंदो प्रमद बर' सारखौ रायदो होननानै बिथाङा गाज्रि राव बाहायनानै जेम्सखौ रायदो आरो बिथाङा गोरोन्थि नुदोंबा मोजां रावदोंबोथ' बुंनो हायोमोन मोजां भाषादों बुंनो हायोमोन बिथाङा मानो गाज्रि भाषादों बुंनांगौ बेथ' बुहुत गोरोंबा नोंथाङाथ' बुहुत गोरों बुजिनाय मानसि नोंथाङा मानो बर'नि गेजेराव गुलाय गुजाय खालामबाय थायो बर'जों बर' मानो नांलाय खमलाय खालामनो नागिरबाय थायो नोंथाङा बुंनाय बड'लेण्ड टाइगार नोंथाङाथ' बिराद गोरों मानसि बिराद बुजिनाय मानसि बर'नि हारिनि गेजेराव नोंथाङा गुलाय गुजाय खालामबाय थायो दा नै थांखांनाय खोथाखौनो बुरखांलायबाय गेमस्रिखौ गेजेराव लाबोलायबाय बियो गेमस्रिखौ लाबोनो गोनां मा खोथा दं बेयाव ओरैनो जेम्सदो आंनाथ' साननाय बायदिबा जेनेबा जेम्सदो गेमस्रिदो एसे सोमोन्दोआ गाज्रिखा नालाय बेखौ माने जाबदेरना होनो नागिरदों माने गेमस्रिदो आरो गाज्रि जाबावदोसो जेम्सखौ आरो जाबसिनबावदो होननानै बिथाङा बे खोथाखौ लाबदो थारमाने बे खोथाखौ लाबोनानै आरो थांखांनाय खोथाखौ बुरखांफिनदो आरो इंलिस भिडिअखौ जेम्सखौ बानायनाय बुंदो बिथाङा जेम्सआ इंलिस फिल्म बानायनाय नुदों नोंथां जेम्सखौ बहा नुदों जेम्स दं नामा बेयाव बे भिडिअ जेम्स दङ जेम्सआ बानायदो जेम्सआ साफायदो नोंथाङा प्रुफ होनो हागोन जेम्सआ दि इंलिस फिल्म बानायदो होननानै जेम्सखौ नुदों नोंथांनि खर'आव गुन्दै गैयालै नोंथाङा बर' हारिखौ गुलाय गुजाय खालामग्रासो नोंथाङा बर'जों बर' नांलाय होग्रासो टाइगार नोंथाङा बड'लेण्ड टाइगारखौ लानांला नोंथाङा बड'लेण्ड टाइगारखौ दाननानै सैमा फाग्ला ला नोंनि नामखौ सैमा फाग्ला चेनेलनि नामखौ नोंथाङा फाग्ला नङा मा हयनि नयनि गोब्राब थानाय बर' हारिनि गोदोर गोलावखौथ' सनमान होनो रोंला नोंथाङा गोदोर गोलावखौथ' सनमानखौनो होखाया नोंथाङा गुबुनखौ सनमान होआ दे होआ नोंथाङा मा मावनांगोन दिदो बर'नि थाखाय देनाय बुंनाय नोंथाङाथ' जेबो मावनो देखायनो हायाखै नोंथाङाथ' जेबो मावना देखायनो हायाखै ओरैनो बड'लेण्ड टाइगार लादों नोंथाङा बड'लेण्ड टाइगारखौ मानो लादो बर'नि गेजेराव नांलाय खमलाय खालामनो अरलाय अरसि खालामनोसो नोंथाङा बेखौ बड'लेण्ड टाइगारखौ लादों नामा नोंथाङा बड'लेण्ड टाइगारखौ दाननानै नोंथाङा सैमा फाग्ला ला नोङो चेनेलनि नामखौ आरो बिथाङा बुंदो 10 किल'मिटार साइकेल सालायनानै थाङो होनना आरो जों दासिमबो मुसलपुराव 30-40 किल'मिटार गोजान जायो जोंनिया मुसलपुरा दाबो साइकेल सालायनानै थांनो हायो बा मैखोमन्त्रियाल' सालायनाय नामा 10 किल'मिटारालाय मा आरो जेम्सखौ बुंदो 10 किल'मिटार साइकेल सालायनो हाया होननानै जेम्सआ 10 किल'मिटार फाग्ला बिथाङा 10 किल'मिटार मा 20-30 किल'मिटार बस्था बानानै अन्थाइ बानानै खारग्रा मानसि नोंलाय मालाय आर्मि मानसिनि जिउखौ इमान खस सानदों नामा नोंथाङालाय मानो मावाखै होनबालाय आर्मि साख्रि मावनायखौ मेगन सादोंबा हाया इमान खस सानदोंबा नोंथाङा मानो मावाखै नोंथाङा मावनानै मावहैथां जनानै फैसा मोनो होनबा आर्मिया सानदोंबा नोङो जनानै फैसा मोनो सानदोंबा नोंथाङा मावै आरो नोंथाङा उन्दैखौ बुहुद इग' हार्ट खालामदों नोंथाङा फोरोंनोसो नांगौमोन बे जौ लोंनायफोरखौ माबाफोरखौ बिनि सायाव भिडिअ बानाय बेफोरखौ बा मोजां लामा दिन्थि जौ लोंनाय ड्राग्स सोबनायफोरखौ ड्राग्स सोबनायफोरखौ बादा हो नोंथाङा मोजां लामायाव लाबोनो नाजा मोजां बुजाय बा भिडिअनि गेजेरजों सानफ्रामबो रायनाय पलिटिक्सआ जोबनानै थांखांलांबाय दासिमबो बिना रायनायानो जोबा बुरखांबाय थागोन बर'नि गेजेराव नांलाय खमलाय खालामनाय साला सैमासो नोङो बड'लेण्ड टाइगार सैमासो बुंनो नागिरो आंनोखौ सैमासो बुङो नोंथाङा मोजां भिडिअ बानायनोबा बानाय आरो बिदि हयनि नयनि गुन्दा माबा माबि बानायनोसो मोजां राव बाहायनाथ' बुंनो हायोना नोंथाङा मोजाङै बुंनो थायो मोजाङै बुंनानै नोंथाङा भिडिअखौ बानायनो हायो ना इदि बुंनाङा नोंथाङा इदि होननानै नोंथाङाथ' बुहुत गोरों मानसि नोंथाङा बुजायनोसो नांगौ जोंफोरासो दा नोंथांनि सायाव भिडिअ बानायनानै नोंथांखौ बुंलायनो गोनां जादों इमान गोरों मानसिखौ जों इदि बुंलायनांगौ गोरों मानसिखौनो नोंथाङाथ' बुहुत गोरों मानसि आरो बबे भिडिअ नोंथाङासो प्रमद बर' सारखौ रायनाय नुगोन नोंथाङा थांनानै नायथां मोजाङै खोमाखौ एकदम सिनानै नोंथाङा नायथां साला सैमा बड'लेण्ड टाइगार आरो थांखांनाय खोथाफोरखौबो बे बुरखांबाय थायोलै थांखांनाय खोथाखौलाय नोंलाय मा सोनांगौ आरो मालायखौसो गुन्दा होनदों गावगायानो गुन्दा ओंखायनो मालायखौ गुन्दा बुंदोंलै नोङो साला
दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर गोबां बाथ्रा माबा माबि बुंफ्लांबाय दा भिडिअ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना हो आरो बे भिडिअखौ बड'लेण्ड टाइगारसिम मोनहैयो हाजासे शेयार खालामना हो जायखिजाया बड'लेण्ड टाइगारसिम मोनहैथारथों बे हाजासे शेयार खालामना हो दा बिदिनो दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना हो आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो प्लिज साबसक्राइब खालामना ला बिदिनो गोदान भिडिअ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थ' बाय बाय